बेखौ नों मोनहैया जागोन दागि चिरां जिल्लानि आमटेका पुर्णिमा फोथाराव फैगौ 17 डिसेम्बर मोनाबिलिनि 5 रिंगायाव आमटेका इ-रिक्सा एस'सियेसना बर'नि गिबि गाब गोनां सावथुन आलायारनखौ दिन्थिफुंनो थि खालामदों। जोङो आमटेका बाजार टट' इ-रिक्सा एस'सियेसना मोनसे रायजोफोरनो मिथिहोनो थाखाय बर'नि गोजामसिन सावथुन आलायारन बे सावथुनखौ दिन्थिनो थाखाय दा बेखौ जोङो दिनै जोंनि अल निसिमा ओनसोलनि सिङाव थानाय आमटेका बाजारजों नांथाबनानै थानाय एबा साखाथियाव थानाय नैबे पुर्णिमा फोथारावनो जोङो फैगौ 17 थारिखआव आखायाव लानाय जादों। दा बेजों लोगोसे रायजो राजाफोरनिसिम फोसावहरनाया बेनो जाहैबाय माने बे फिल्मा जाहैबाय गोदो 1986 मायथाइयावनो दिहुनजानाय बेसेबांबा गोबाव गोदोसोनानै थाबायमोन। दा बे फिल्मखौ जोंनि बर' हारिनि संसार जानायजों गोरोबनानै थानाय मोनफ्रोमबो आयदायावनो गोरोबनायलाय बेखौ साफ्रोम रायजो राजाफ्रानो माने नायनो होननानै लाबोयोबानो जोंबो नायगोन होननानै मिजिंथिबाय थानायलाय फैगौ डिसेम्बर दाननि 17 थारिख रबिबार बारायाव दिन्थिनो थि खालामनाय जाबाय। दा बेवहाय जोंनि बे निसिमा ओनसोलनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ बै दिनखालि गासैबो माने लैहोर फैनानै गोसो खुसियै नायफैनो हागोन। जोङो बेवहाय दिन्थिनो थाखाय टाइमखौ गिबि दिन्थिनाय हिसाबै बेलासिनि 5टानिफ्रायनो जों जागायगोन 5 श' हिसाबै, ओमफ्राय नैथि सेकेन्ड श'खौ जोङो 8 रिंगानिफ्राय खालामनो सानदों। दा बेनि थाखायनो आङो साफ्रोम जोंनि बे ओनसोलनि आमटेका, खैलामैला, फाथाबारि, ओरै मिलन बाजार, बागमारा, मालिबिथा, बिथिनि आनन्द गासैबो रायजो राजाफोरखौ बै दिनखालि लैहोर गोसो खुसियै फैनानै जाहाथे नायफैलायनो हायो बा नायफैलायगोन बेखौ मिजिंथिनानै आङो आंनि बुंनायखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। दा बियो बर'नि गोजामसिन फिल्म। बेवहाय बर'नि माखासे ससियेल कालचारफोरखौहाय मोनथिनो हागोन बा सोलोंनो हागोन। दा गोबां जोंनि माखासे कालचारफोरखौ जोंनि बर' हारिया दा माखासे बावलांबाय। बे फिल्मनि दारै, बे आलायारन फिल्मनि दारै बेवहाय थालांनाय माखासे जे बर'नि कालचार, माखासे मावनो गोनां, सोलोंनो गोनांखौ सोलोंनो हागोन। बेखायनो साफ्रोमबो जोंनि बे निसिमा हालामनि बा निसिमानि बाहेरनि साफ्रोमखौबो जे नैबे जोंनि जानो गोनां 17 थारिख 12/2023 जानो गोनां जे आलायारन फिल्म बर'नि ससियेल, बेखौहाय नायनो थाखाय साफ्रोमखौबो खावलायदों। जाहाथे जोंनि बे आलायारन फिल्मा जाहाथे मोजाङै मोजां दावगालाङो। बियो गोबाव सम गोदोनानै थाबायमोन। गोदो दहायनो बुंलांदों 1986 मायथाइयावनो बियो जोंनि सोरजिजानाय मोनसे बर'नि ससियेल फिल्म। दा बियो गोबाव सम गोदोनानै थाबायमोन। दा बेखौहाय जोंनि मानगोनां बिटिआरनि CM बिथाङा दिनै बेखौ मोजाङै फोथांफिननो थाखाय गोजान जायगानिफ्राय बुरखांनानै लाबोबाय। दा बेखौनो खावलायदों आं साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौ जे बे फिल्मा मोजाङै गोजोर हिसाबै थांनानै थायो। बेखायनो साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा बे फिल्मखौ नायनांगौ होननानै आं रायजो राजानिसिम मेसेज होनाय जाबाय। हाया फाक्का, नों जेबो दागिथार। नों खालि आंनो 500 रांल' हर। हाया फाक्का। थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै? बे हायाथ' आंनिसो। नोंथांनिसो? बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय। गुनजेतआ नोंथांखौबो अरबावबाय। गुनजेतनि खैसाराव नोंथाङा गासनबाय। नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै।
नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि थेद आंलाय आंनिसो सानदोंमोन आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आंनि नामा हायनास्रि नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे Okay, come on.